हाबा जाखानाय सासे सुबुङा गोमादों। मोसौ बोरमा गोमानाय जाथायफोरखौ जों बोसोराव खेबसे खेबनैल' खोनायो, नाथाय हाबा जाखानाय हौवा आरो हिनजावफोरनि गोमानायखौ दानावनो खनले खोनानो मोनसै। थारैनो आथिखालाव हाबा जाखानाय सुबुंफोरनि गोमानायखौसो बांसिनै खोनानो मोनसै। नंगौ, गोबां समफोरावनो जों हाबा जाखानाय आइजोफोरखौ गुबुन हौवाजों खारनाय, दोनखारलांनाय खोनानो मोनबाय थायो, नाथाय बे बाराव सासे बिसि गोनांखा सुबुङासो गोमादों। माइनावजुलि गामिनि सुमित्रा बसुमतारीनि फिसाय सथन बसुमतारीया थांनाय बुधबारनिफ्रायनो गोमादों। थांनाय 19 बुधबार खालि माइनावजुलि गामिनि सानै फिसा गोनां सुमित्रा बसुमतारीनि फिसाय सथन बसुमतारीया फुंबिलियाव फिसाजोखौ फरायसालियाव दोनलांनायनिफ्रायनो न'सिम गिदिंनानै फैफिनाखै। मिथिनाय बायदिब्ला बेलस्रि ओनसोलनि सिङाव थानाय 6 नं सनाजुलि गामिनि सोरां ब्रह्मनि बिसि मन्जिला ब्रह्मजों दोनखारलांनायनि सन्देह खालामनाय जादों। मख'नो गोनांदि सथन बसुमतारीया सानै गथ' गोनांखा आरो मन्जिला ब्रह्मआबो सासे गथ' दंखायो होनना बे समाव खौरां मोननाय जादों। जुदि सोरबाफोर बहाबाफोर सथन बसुमतारीखौ नुसनबायोब्ला 60029737778 आरो 9101711789 जानबुं नम्बराव नखराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।